जायोब्ला जोङो सिगाङो जोङो बिखायाव जोङो गावथों सरकारा बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारी बिथाङा जोबोद बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों रायजो राजा नोंथांमोन। बिथाङा खोब गोनां आरो दरखारि बाथ्राखौ सुंद' बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। मानोना रायजो राजाफोरखौ बर' रायजो राजाफोरखौ थागथियारि आरो सांग्रां जानानै थानो थाखाय बिथाङा खावलायदों। मानो होनोब्ला आसामनि बे जौगानाय आरो गोबां सुबुं अनजिमा बे 1.5 कौटि बे 6था हारिखौ जुदि एसटि बानायोब्ला आसाम सरकारा बा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एसटि बानायोब्ला एसटि बि आरो एसटि प्लेन्सआव जुदि इनक्लुसन खालायोब्ला जोंनि ट्राइबेलफोरनाव मा थाबावगोन आरो जों बर'फोरनाव मा थाबावगोन आरो बे 6 सिडिउला बहा थाबावगोन बेबायदि माने रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिराद गिदिर अलखद बे बर' हारिनि मोखाङाव बे ट्राइबेल्सफोरनि मोखाङाव जोबोद गिदिर अलखद। बे अलखदा थाबैनो नुजानो थांगासिनो दं, जानो थांगासिनो दं। बेनिखायनो बिथाङा खावलायदों रायजो राजा बयखौबो खावलायदों सांग्रां जानानै थानो थाखाय। नांगौब्ला जोंफोरबायदि बैसोगोरा मानसिफ्रानो बिमा बिफाफ्रानो सिगांग्रो आवगायग्रोगोन। सरकारा हायोब्ला जोंनि बिखा गेजेराव गुलि गावग्रोथों, आवगायग्रोगोन। अब्लाबो जोंनि इयुन जोलैनि, जोंनि बर'नि ट्राइबेल्सफोरनि इयुन जोलैनि जिथुनाखि प्राप्य बे मोन्थायखौ रैखा खालामगोन। बिथाङा बेसेन गोसा साफ्रोमबो बर' हारिखौ खावलायदों, ट्राइबेल्स माहारिफोरखौ खावलायदों बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों। थ' नोंथांमोना बिथांनि जि सुंद' बिबुंथिनि गेजेरजों गुबै बाथ्राया बेरखांदों। रायजो राजा नोंथांमोन, बे 14टा बे जनजाति ट्राइबेल्सफोरा दिनै जोबोद अलखदाव दं आरो जोबोद गिनाय मोनसे समखिनाय। मा जागोन, जामारोब्ला मा जागोन, एसटि मोनमारोब्ला मा जागोन बे 6था हारिया। थ' जोबोद गिनानै दं। आसाम सरकारा बुंदों ट्राइबेल्सफोरनि जिथुनाखि प्राप्य मोन्थाय अधिकारफोरखौ फुल माने प्रटेक्सन खालामनानैसो होनाय जागोन होनना बुंदों। आलादा आलादा रिजार्भेसन खालामनानै होगोन होननानै बुंदों। नाथाय बेयाव बेसेबां सैथोथि दं रायजो राजा नोंथांमोन? थ' बिनिखायनो ट्राइबेल्स माहारिखौ बिथाङा खावलायदों। थ' बिथाङा मा फोरमायखो बिथांनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनासंदो। जेबो फैसा गैला बिसोरो। बेखायनो बे बेलायाव जोङो जोबोद गोख्रों जानांगौ। गोनां जायोब्ला जोङो गोख्रों सोमावसारनाय खालामबावगोन। दाख्लि CC2नि दैदेननायाव, दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेननायाव जेरैबायदि सोमावसारदों, जानो हागौ बेफोरो आसामनि गिबि मन्थ्रिनावबो नांहैदों अरा, दिल्लीयावबो नांहैदों। जोंहा जुदि जेबानो थायाब्ला जों बहाय साबमिसिभ जानायनि बा साबमिसन जानायनि जेबो बाथ्रायानो फैया। सानगोन नामा जे बर'फ्रा हाथियार गैला, बिसोरो जि बुङो बेखौनो मानिसिगोन, बेखौनो गिसिगोन, जोंखौ सिगिनो हागोन? बर' हारियाथ' बिदि गिग्रा हारि नङा, जों फासया। नोंथांमोनाबो बयबो साखाफारा जानानै थाखादो। जोंनि फिसा फिसौखौ जोङो थैनो होआ, नांगौबा जोंनो थैगोन। फिसा फिसौआ जोंहा सम्पद जानांगौ, IAS जानांगौ, IPS जानांगौ, डक्टर जानांगौ, इन्जिनियार जानांगौ, साइन्टिस्ट जानांगौ, इक'नमिस्ट जानांगौ, प्रफेसर जानांगौ। आरो बेनि थाखाय जों खामानि मावगोन। जों बिथांमोनखौ बुंगोन जे फरायसाफ्रा जोंनि सम्पद। गोनां जायोब्ला जोङो सिगाङो जोङो बिखायाव जोङो गावथों सरकारा। अब्लाबो जों कमप्रमाइज खालामा, कमप्रमाइज खालामनो बाथ्रा गैया।
बारा गोलाव बाथ्रा बुङा रायजो नोंथांमोना बयबो